बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 5 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि अशोक बसुमतारीनि फोलानाय, चिरांनि सलरा नार्जारिनि आंनि जिउनि मिजिं, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि मोनाबिलि नों, देबजित नार्जारिनि आं सिगां मामोन आरो दा, क'क्राझारनि मामु मोसाहारिनि गोदान मुगानि सिख्ला, चिरांनि बिष्णु बसुमतारीनि औवा रायदों थुरिजों, बाक्सानि रैदोम बर'नि बेयो बिमुं मोनबाय जौनि मास्टार, बाक्सानि जमेश जोहोलाव स्वर्गियारिनि जरा बोसोन, बाक्सानि पुष्प बसुमतारीनि रमान्टिक लाभ, क'क्राझारनि एस आनलाखि ब्रह्मनि आंनि सिनायथि, दैथुन गयारिनि हुसियार, क'क्राझारनि राजेश बसुमतारीनि जिउनि दिङा खन्थाइया सेबखांजादों आरो बबिता गयारिनि जारिमिन सुंद' सल' आरो हान्थिगिरि नार्जारिनि राव दानस्लायनाय गथ'फोरनि सल' बिफाङाबो गाइखेर होयो बेयो सेबखांजादों।